तारमाने ओरैबायदि जों बेंगलराव दङमोन जों हाजिरा मावनो न'बोजि सुबुंसा आरो माने बिराद हाबि जाबि रायलायलायो आरो nowadays youths are as busy as we in Google रायलायथारो आरो जोंना माने जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा माने बे गुगोल फेसबुक इन्टारनेटआव एखेबारे बामले माबायदि बेस्थ' तारमाने बेखौनो एखेबारे जेबो गैया आरो सेंग्राफ्रा गुगोलाव फेसबुकआव जेबो मोजां लोगो गैखाया आरो बे नारि जाथिल' आरो मिथिबाय मामा इसोरनि बोसोन सोलोंनाय बा मामा मोनसे मोजां सोलोंनाय सोरबा मोजां लोगोफोरजों साट खालामबाय थानाय बे गैखाया आरो अनलि फर गार्ल ना गर्ल होनो बिसोरल' दा बे गुगोलावल' बेस्थ' खुनु मोजां सोलोंनाय गैया माने गु माने खि गर्ल माने सिख्ला माने सिख्लाफोरनि खि बे आलु कफिनिसो हासारथ' आलु कफिनिसो बेयो मिथिबाय गु माने खि गर्ल माने सिख्ला माने सिख्लाफोरनि खि मिथिबाय दा जोङो मोजांजों इसोरनि बोसोन सोलोंनांगोन इसोरनि माबा मोनसे मोजां जों सार्ट खालामनांगोन नङा होमबा सोरबा डक्टर सोरबा माबा माबि मोजांजों खालामनांगोन दा बेयाव माबा माबि माबा हिन्जाव लाब्रावलाबायना माबा माबि जालाबायबाय माबा खुमब्रा फिथाइ बायदि जानांबाय खुमब्रा फिथाइ खुमब्रा फिथाइखौ सोर नुखायाखै थिखोसाय खुमब्रा फिथाइया बहा थायो हा उखुम मुदाया जगासालिया दे बाइबेलथ'ला गैखाया रावनावबो बाइबेल दङ जों बिबिलिकेल जानांगौ we have to be biblical मिथिबाय बाइबेलथ' गैखाया लिरनानै ला मबाइलफ्राव सेभ खालामनानै ला Proverbs chapter 21 verse 9 बोसोन बिजाबनि 21 9आव ओरैबायदि बुंदों नांज्लाय सुलि हिनजावजों न' सिङाव थाफानायनिख्रुइ न' उखुम सायाव थानाया साबसिन that means खुमब्रा फिथाइ उखुम मुदायावसो थायो खुमब्रा फिथाइसो मिसा बुंदों नामा आङो मिसा बुंदों नांज्लाय सुलि हिनजावजों न' सिङाव थाफानायनिख्रुइ न' उखुम सायाव थानाया साबसिन that means खुमब्रा फिथाइ नों मोजांजों सार्ट खालामनो रोङाखिसै नालाय नाङा बे सिख्लाफोरनि खियावनो गब'बाय थाबाय गुगोल नङाला माथो जायो आजिखालिलाय मोजांजों खालामनांगोन मिथिबाय सिख्लाफ्रा खुसि मोनथारबाय दां र' मिथिबाय बुजिबाय दा गुगोलनि ओंथिखौ मिथिबाय एखेबारे सिखा ओंखायनो सिख्लाफ्रा मोजां जानांगौ दिनैनिफ्राय मोजां जानांगौ आलासि बुंनाय बायदि दिनैनिफ्राय मोजां जानांगौ हाबा जाना माबा नांलायलाबायनाय माबा फिथाइखौ खुमब्रा फिथाइ बायदि खालामनाय नै दहाय मिनिनाया हाबा जानानै मा दाखालि मा जोंना गसाइगाव मा जाबाय जों इसोर हजों थाब्लाबो बे रायलाबायना रुम सासे लोगोनि रुमाव थांदों आरो हिनजावा दुगैनो बे हिनजावफोरनाथ' एसे दिरे लायो नामा दुगैनायावबो नंगौ नाङा दिरे लायो ना लाया एसे लायो दाना हथाथनो फिसाया इमारजेन्सि जाबाय आरो बहाबा थांनांसिगौ दुगैथारनांसिगौ हथाथनो हिनजावनि सिगां दुगैग्रोबाय हिनजावनि सिगां फिसाया दुगैग्रोबाय नालाय हिट जाबाय हिनजावा अमाया गावसोर दुगैग्रोबाय मालाय दुगैनो नागारासो बिदि जायो अमा नामा बियो अमा मोजां जानांगौ मा फिसाखौ अमा होनलाबायनाय फिसा एसे भुल मावदोंसै एसे एनै भुल मावनायावनो थुरसि सुलाबायनानैनो माबा माइ गायफुनाय मानि होनै फुफान लादों फुफानि हाब फिफानि लायाबा बिबौनि लानोसै मोजां जानांगौ मोजां सोलोंना ला फिफान लायाबा बिबौनि लानोसै बिदि जायो मा दाखालि आंखौ गामि बिदिनो गाव मामा देवानि दंबाय नालाय आं एसे बेरायलाबायो फिसाया आलु गोजा लाबोदों आरो मिथिबाय आलु गोजा लाबोबाय नालाय आलु लाबोयो आलुखौबा बोरै बायनो सोलोंदोंमोन जाल दागारबाय सिखायाव बिदि जायो
सियायनो सोरबा नै बोसोन बिजाबनि 15नि 17 होनदों जेराव नायनो बाज्लायनाय थायो बेयाव मोजांसिनथार बेदरजों जानायनिख्रुइ जेराव अनलायनाय दं बेयाव मैगंजों जानायानो साबसिनथार बेलाय आलुबावसो नै बोसोन बिजाबनि 15नि 17 लिरना ला मबाइलाव सेभ खालाम बेलाय आलुबावसो मैगंजों जानो साबसिनब्ला मोजां जा आखल गोनां हिन्जावा फिसायनि मानार रंजानाय आन्थाय जाय हिन्जावा फिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि लागै केन्सार रग बायदि बोसोन बिजाबनि 12नि 4 ओंखायनो सेंग्राफ्रा मोजां जानांगौ मोजां जानांगौ मोजां जानांगौ मिथिबाय मोजां जाब्लासो मोजां हिन्जावखौ मोनगोन नंगौ नाङा आं एमए पास नों मेट्रिक फेलखौ हाबा खालामगोन नामा दा बिदिनो दाफ्रा जेब्ला जोंनाखि बेंगालराव दंमोन जों सुबुंसा नबजित ओमफ्राय नैबे बिहारि बिथाङा आरो बिराद माने बिदिनो एखेबारे सायावसो सिङाव जेबो गैला दा बेखायनो बिथांमोना मामा बे जों सेंग्रा सिख्लाफोरनि गोरोन्थि मावनायफोरखौथ' बुंजोबनो हाखाला नालाय मेथाइनि गेजेरजों बिथां सुजुदों आरो बिथांमोना ओमफ्राय बे बिउटि पार्लारावसो एखमब्ला मोजां एखमब्ला गाज्रि साइज नुबाय थायो नालाय गिर्जायाव माने बै मामा बिउटि पार्लाराव थाङो माजे साजे होमब्ला मोजां नुलायथियो आरो दा बेफोरखौ नुनानै बोरै बोरै सुजुदों मामा पापफोरखौबो दाफ्रा दाफ्रा बादामालि खानाय बायदि पापनि गाराय आयौ खाफबजोब्बाय होनलायलायनाय आरो मेथाइया आं बेखौनो रोजाबनोसै दे स्केल जी काहारबा हेभि बिटिं आसुरि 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 दे टाइम गैया आसुरि आसुरि गानि सुख्रि कृष्ण हारिफ्रा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा आसुरि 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 गानि सुख्रि जोहोलाव सिखोलाफोरा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा माने पापखौ दाखोरजों रुजुबाय आरो बिथांमोना आर्टिफिसियेल बिउटि पार्लाराव थाङै थाङै महर मोखां फोसाबनायावल' गोसो होसै नाथाय जिउनि दाखोरखौ सिगार नागारनांगौआ दाखोर दोनग्रा डास्टबिनखौसो बोजबना लासै माने डास्टबिन माने बे सिंखान आरो नाथाय जिउनि दाखोरखौ सिगार नागारनांगौआ दाखोर दोनग्रा डास्टबिनखौसो बोजबना लासै आसुरि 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 गानि सुख्रि जोहोलाव सिखोलाफोरा नुनायावल' दाम गोसा सिङाव हले दाखोर गोजा दाफ्रा दाफ्रा बादामालि खानाय बायदि पापनि गाराय आयु खाफबजोब्बाय दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरना दाफ्रा दाफ्रा बादामालि खानाय बायदि पापनि गाराय आयु खाफबजोब्बाय दानि जुगनि जोहोलाव सिख्लाफोरना आसुरि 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 गानि जुगनि
सिखोलाफोरा नुनायावल' दांगोसा सिङाव हले दाखोर गोजा नुनायावल' दांगोसा सिङाव हले दाखोर गोजा आसुरित